चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजों सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय आरो दुवार दख'रानि सिङाव थानाय 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। चिरां सान्थिफुर। गुबुन गुबुन बोसोराव बरायनाय बायदि देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला एबसु आरो 10थि दुवार दख'रानि सिङाव थानाय 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ 10थि दुवार दख'रा एबसुआ सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरनि हेंथायै सुबुं होज्रि खावनाय आरो दिन्थिसिन सावनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियावनो दिन्थिसिन सावजेनगिरि महरै आसाम जोलुर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, हांख्रायजानाय आलासि महरै 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी लोगोसे पन्डित दीन दयाल इनार्जी मुलुग सोलोंसालि गुजरातनि सानखान्थि आयदानि लोगो बिबुंगोरा डक्टर जोंस्रां ब्रह्मजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसालि फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा। गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरनिसिम बिथांमोननि मिडियानि गेजेरजों गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार बेवहाय जों सानसेनि हाबाफारि लानानै 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनाव जाफुंसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो 10थि बा टप 10 मासि जोङो सायख'नाय जादों आरो गासै बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय 11 जन फरायसाफ्रा टप 10 पजिशनाव बिथांमोना मासि आवग्रिनो हानाय जादों आरो बे फरायसाफोरखौ दिनै गासै जोंनि रायजो राजा फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि आफादफोरखौ लानानै दिनै जों जथायै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बरायदों आरो मान बावदों। बेवहाय गासिबो फरायसाफ्रा आरो फरायसानि गारजेनफोर बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि बरायनाय मान बावनायखौ बिथांमोना आजावफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जिबायदि मोनसे दिनै चिरां जिल्लानि रिजाल्टखौ जाय बाथ्राखौ जोङो सानफेराखैमोन जोंनि चिरां जिल्लानि थागिबिफ्रा फरायसा जा फोरोंगिरि जा सुबुं जोंनि बिमा बिफा जा, नाथाय एबारहाय चिरां जिल्लाया दि अल आसाम डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव मोनसे फार्स्ट पजिशनाव जि मोनसे मासिखौ आवग्रिनो हाबाय बे जोंनि थाखाय जोबोद सोमोनांथाव बाथ्रा आरो बियो गोजोनथाव बाथ्रा। जों बेखौ गनायदों आरो बिनि थाखाय बे जाफुंसारनायनि थाखाय जों गिबियावनो गासैबो बे आनजादाव बाहागो लानानै जाफुंसार जानो हानाय खस्थ' खालामनानै फिथाइ लाबोनो हानाय फरायसा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो साबायखर आरो कंग्रेसुलेसनखौ बावहरदों आरो बे चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जि मानदान्दा बेखौ आसामनि गेजेराव प्रथमबारनि थाखाय जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे पजिशनाव लाबोनो हादों, रिजाल्ट लाबोनो हादों, बेनि थाखाय गासैबो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ रोङिखौ रोंहोदों, फोरोंदों। बिथांमोननि गियान होनायजों फोरोंनायनि गेजेरजों दिनै बेबायदि चिरां जिल्लानि रिजाल्टआ जादों। फरायसाफ्रा मोजां मोनसे रिजाल्टखौ खालामनो हादों, जोङो बेखौ मोनदांदों आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि बिमा बिफाफोर गारजेनफोर बिथांमोनाबो गोबां फरायसाफोरखौ सासे जाफुंसार मानसि बानायनो थाखाय गोग्गो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय इयुननि लाइफ केरियारखौ लांनो थाखाय जिबायदि बिमा बिफानि रल नांगौ फरायसाफोरनि लामा हान्थिनायाव बे रलखौ निस्सय जोंनि बिमा बिफाफ्रा बुजिदों। दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायनाय बायदि बिथांमोना बुजिनो हानानै बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै बे रिजाल्टआ मोननो हादों, जों बेखौ फोथायदों आरो बेवहाय जोंनि गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन जातीय आफादफोरनि जे बाहाय नाजानाय बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंबो दिनै बे रिजाल्टआ जादों
आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006निफ्रायनो जोङो जोबनो गैयै गुन गोनां सोलोंथाइनि माखासे मिशनफोरखौ लानानै जों फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों फोरोंगिरिफोरजों समाजजों जोङो सावरायबोबाय थानाय जों गोबां हाबाफारि लानाय जादों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ। बेबायदि मोनसे सिन्ताधारा आरो मावनायनि गेजेरजों जोङो बयनिबो मोनसे मददनि गेजेरजों रिजाल्टखौ मोननो हादों जों फोथायनो हायो। बेनिखायनो गासैबो स्तरनि सुबुंफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ जों बावहरदों दिनैनि बे बोसोरनि रिजाल्टखौ जों मोननो हानायनि थाखाय। एसे मोजां नोजोर होयोबा जोंना एसे गाहाय बायदियाव थांदों आर्ट्स स्ट्रिमावहाय ओइचएसनि जिथुनाखि देग्लायनि जिथुनाखि रिजाल्ट बेवहाय स' देग्लायनि ओइचएसनि बायदि एसएसएलसिनि बायदि फैगौ बोसोरनि एसएसएलसि एग्जामावहाय उथ्रिसार जानाय जिथुनाखि पार्सेन्टेज बेखौ गोजावलांनो थाखाय नोंथांमोननि आफादनि हिसाबै आफादनि जानानै माबायदि खामानि मावनो नोंथाङा जोबोद साननो गोनां बाथ्रा। मैया ओइचएसनि 10+2 जि मोनसे एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय। दा बेवहाय जोङो मैया नायबाय जोंनाव आर्ट्स स्ट्रिमनि जि रिजाल्टनि पार्सेन्ट बियो एसे खम जादों। बाखि साइन्स आरो कमार्सआव नांगौ लेभेलावनो थादों। दा अब्लाबो जोंनि रिजाल्टआ एसेहल जों जिखौ लुबैयो जिबायदि सानो बे लेभेलाव थांनायखौ जों नुवाखै। दा बिनि आन्दोआव माखासे गोबां जोंनाव माखासे मावनो गोनां जि रेसपन्सिबिलिटि बा दायथ'फोर दङ जों बेखौ मोनदांदों जे जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों बेनिखायनो जों थिरांथा लादों आरो बेनि सायाव जों मोजाङै सावरायगोन, केबिनेट डिसिसन लागोन, एजुकेटिभ जों सावरायनानै जोङो थाबैनो ओइचएसआव फरायनाय फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनाय बा कलेज लेभेलनि फरायसाफोर मोनसे क्वालिटि रिजाल्ट लाबोनो थाखाय बिथांमोनजों जोङो थांनानै जों सावरायहैगोन। मटिभेसन जों प्रग्राम लागोन, केरियार काउन्सिलिं जों प्रग्राम लागोन। बेवहाय जोङो एक्सपार्ट मानसिफोर जोंनो मटिभेट खालामनो हानाय, जोंनो केरियार गाइड खालामनो हानाय जोङो मानसिफोरजों लानानै बिथांमोनजों जोङो रिजाल्टखौ फैबाय थानाय समाव गोजौआव लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो जोबनो गैयै खामानि मावलांगोन। बे बाथ्राखौ जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय।